लोगोफोर आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव जों गासिबो बर' हारिखौ मुं लाखिनो थाखाय गासिबो सासे सुबुंनि थाखाय भट होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों नोंथांनाव बे भिडिअ ससेखौ नाय आज इस परफॉर्मेंस की बात बोलूंगा आप डांस के बाहुबली हो गए देखिए शनिवार और रविवार रात 9 बजे जी टीवी पर। हेलो लोगोफोर न' सिङावसो भिडिअ बानायनाय जादों नोंथांमोन माबा मोनसे नोंथांमोना आन्दायना दं नामा नोंथांमोननि गेजेराव एसे फानि बानायनो नागिरदों नोंथांमोना माबा मोनसे आन्दायना दङबा नोंथांमोननो फोरोंनि नोंथांमोननि बे नम्बराव नोंसोर स्क्रिन हरनाय नम्बराव नोंथांमोना मिस कल मारि होमबानो भट जागोन बेनो जाबाय नबजित नार्जारिनि लिटिल डान्स मास्टार कम्पिटिसनाव दा बियो सेक्सन 5निफ्राय दा 10आव थांनो गोनां दा बेयाव जायनो देरहायो बेनो विनार जागोन आरो बेनो बर'नि मुंखौ लाखिगोन नबजित नार्जारिया दा बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हांख्रायदों बयखौबो खावलायदों नोंथांमोना बेखौ भट होबानो जाबाय आंबो होबाय नोंथांमोनाबो होदो नै आं दा डिसप्लेनि नम्बर होदों बेखौ थाबनो मिस कल खालाम नोंथांमोन मिस कल मारिनो बारा गोबाव नाङा फैसाबो थाङा मिस कल मारिबानो जाबाय